बांद्राय अभारनिफ्रायबो बांद्राय अभार जाबाय लोगोफोर। बांद्राय अभारनिख्रुइ बांद्राय अभार जाबाय। फिल्माव नुनानै रियेलिटियाव गावनि आंगो हिन्जाव, गावनि आंगो गोसथोनाय सिख्लाजों बेबायदि खालामनांगौआ गोनांथार नामा? दिनै जों बे भिडिअनि टाइटेलाव जों सावरायगोन, बेनो नोंनि थार गोसोजों मोजां मोननाय नामा? बेनो नोंनि थार गोसोजों गोसो थोनाय नामा? बेनो नोंनि थार गोसोजों गावनि हिन्जावखौ अननाय नामा? हाय गाइस, आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर, आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारी, नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल। दिनै आं बेनो नोंनि थार गोसोजों मोजां मोननाय एबा गोसो थोनाय नामा बे भिडिअनि टाइटेलाव जों सावरायगोन। दाख्लैबावै 1 वीकनि सिगां आंनो मोनसे भिडिअ हरदोंमोन, बिनि सायाव आं बानायगोन सानदोंमोन। बा मैयाहाय आंनो जाय सुबुङा भिडिअ हरदोंमोन बियो अभारनिख्रुइ अभार सिमा बारबाय। बांद्राय अभारनिख्रुइ अभार सिमा बारबाय। बे भिडिअआव गावनि हिन्जावखौनो दुरुं खानानै फालेंजों खाबथाबनानै गावनि हिन्जावखौ बिना ड्रेसाव भिडिअ खालामदों। ओरैबायदि खालामदों बियो बुंथावना। नोंथांमोनहा आं नोंथांमोननो स्क्रिनआव देखायगोन एसे। बिनि हिन्जावा गाबनानै होख्राव बुंबाय, ओइ गुन्दा, मा खालामदों? गावनि हिन्जावखौनो बेबायदि खालामो नामा? गावनि हिन्जावखौनो बेबायदि खालामो नामा? आंखौ खुलि होननानै गोबां बुंदों बियो। बाट थेवबो बियो गावनि हिन्जावखौ भिडिअ खालामनायखौ गारालासिनो भिडिअ खालामबायानो थादों। आरो बिनि उनावहाय बिनि गथ'आबो खाथियाव बिनि बिमाखौ बिना ड्रेसाव नुबाय। लाजिनायजों जाबजों बिनि हिन्जावा होख्रावनानै बुंबाय, ओइ गुन्दा, आंखौ खुलि, जल्दि खुलि, दुरुं खानायखौ खुलि, बेबायदि बुंबाय। बाट बिथाङा फैनोबो फैयाखै। बिथाङा दुरुं खानानै गावनि हिन्जावखौ भिडिअ शुटिं खालामबाय। बेबो लंथङै सिगांथिंलाय खेबनाय, आगोलथिंजाय खेबनाय, गाहायथिंलाय खेबनाय। आरो बिनि गथ'आ बिमाखौ बिना ड्रेसावबो नुबाय। बिनि हिन्जावा लाजिनानै दख'ना एसे एनै आखाइजों खाबथाब जाबाबो आथिंजों माब्रोमला माब्रोमलि लादोंमोन, अब्लाबो बिथाङा भिडिअ खालामनायखौनो गारा गावनि असे हिन्जावनि सायाव। थाखायनो जोंनि बर' हिन्जावफ्रा नागिरला। बेनिखायनो जोंनि बर' हौवाफोरखौ गारनानै खारनो नागिरो जोंनि बर' हिन्जावफोरा। जों बर'नि माखासे सेंग्राफ्रा बेबायदि नङा, बाट माखासे बैफोर जाय मानसिया खालामदों बैफोरनो जोंनि बर' हारिनि सेंग्रा हौवाफोरनि मान सन्मानखौ जाजोब्बाय लोगोफोर, जोंनि सन्मानखौ जाजोब्बाय। आरो लोगोसे जाय जोंनि बर' हारिनि सेंग्रा आरो सिख्ला, बिसोरखौ आं मोनसे सोंथि, बेनो नोंनि थार गोसोजों नोंसोरनि मोजां मोनलायनाय नामा? जे हाग्रा बंग्रायाव थांनानै भिडिअ रेकर्ड खालामनाय, सोलेर गेलेनाय, भाइरेल खालामनाय, बेनो नोंनि थार मोजां मोननाय नामा?
नोंसिनि थार मोजां मोननाया बेबायदि भिडिअ खालामनानै दिन्थिनो थिननाय मोजां मोननाया बे नोंसिनि ट्रु गोथार गोसोजों मोजां मोनलायनाय नोंसोरो मोजां मोनलायब्रा गोसो होनानै मोजां मोनलाय नोंसोर मा जायो मायाव जायो बेखौ मानो रेकर्ड खालामनांगौ मानो भाइरेल खालामनानै नोंनि हिन्जावनि सन्मान नोंनि गोसोथोनाय सिख्लानि सन्मानखौ मानो बुहुमाव मानो जिनाहारि बायदि खालामनानै मानो देखायदों मानो भाइरेल खालामदों मानो लाजि फोनांदों नोंनि गावनि गार्लफ्रेन्डखौ गावनि गोसोथोनाय सिख्लाखौ जुदि थार गोसोजों मोजां मोनोब्ला मानो भिडिअ खालामनानै भाइरेल खालामनांगौ गोनांथि मानो नों जुदि बे सिख्लाखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला आरो नों जुदि नोंनि हिन्जावखौ जुदि नों थार गोसोजों मोजां मोनो अनो अब्ला नोंनि गथ'खौबो नों अनो थार गोसोजों नों नोंनि गथ'खौ रेसपेक्ट खालामो थार गोसोजों अब्ला नों नोंनि गथ'नि सिगाङाव नोंनि हिन्जावखौ मानो लंपेन्ट ड्रेस बिना ड्रेसै मानो भिडिअ खालामखो आरो बेबो फालेङाव दुरुं खानानै सिगांथिंलाय उनथिंलाय बे हिन्जावखौ सोरबा सिनायोब्ला बे हौवा जाय भिडिअ खालामदों बे हिन्जावा जुदि थिनोब्ला बे हौवाखौ मा खालामनांगौ लोगोफोर नोंथांमोना आंनो कमेन्ट खालाम जाय मानसिया जोंनि बर' हारिनि हौवाफोरनि मान सन्मानखौ जादों बिथाङा बेबायदि खालामनाय बिथांखौ जों मोनोब्ला मा खालामनांगौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट आं गोबां लाजिबाय लोगोफोर बे खिन्थु बांद्राय अभार जाबाय गोबां अभार जाबाय आरो बै बे गोसोथोनाय सेंग्रा सिख्लाया सेंग्राखौ इसिबां होबथायो बाट अब्लाबो बियो भिडिअखौ स्रोद खालामखुमानानै बे सिख्लाखौ अयथासार खालामनानै भिडिअ रेकर्ड खालामनानै गावनि महरखौ दिन्थियालासिनो बे सिख्लानि महरखौल' दिन्थिनानै भिडिअ खालामनानै भाइरेल खालामनाय अब्ला बिनि थांखिया मा बे सिख्लाखौ भाइरेल खालामनानै फाननाय आरो बेनाव मोजां मोननाय ट्रु गोसोथोनाय जेबो माबा गैया जुदि नों नोंनि हिन्जावखौ थार गोसोजों मोजां मोनो अनो नोंनि सिख्लाखौ जाय सिख्लाखौ गोसोथोयो थार गोसोजों मेलेम आरो बिखायाव थागोन कि नोंनि बेखौ माबोरै अननांगौ माबोरै जोथोन लानांगौ माबोरै बिनि खोथा नों माबोरै बेखौ जोथोनै दोननो नाजानांगौ नों माबोरै बेखौ केयार खालामनांगौ बेखौसो सानगोन जुदि नोंनि मेलेमाव बेखौ लांनानै सोलेर गेलेनाय मानाय भिडिअ रेकर्ड खालामनानै भाइरेल खालामनो सानदोंब्ला बे नोंनि थार गोसोजों मोजां मोननाय नङा अब्ला बेबायदि सेंग्रानिफ्राय सिख्लाफ्रा बासिनो नाजा आरो बेफोरबायदि खालामनानै गारनायनि थाखायनो माखासे सिख्लाफ्रा जोंनि बर' हारिनि माखासे सिख्लाफ्रा जिनाहारि जाखांनानै खोन्थानाथ' लानो हाला कि आङो ओरैबायदिजों जिनाहारि जाबाय आं ओरैबायदि जिनाहारि खालामजाबाय बिनि उनावहाय बिथांमोनहा खारसिगोन बेंगलरलाय मालाय गोजा रोङिनि न'खरनि मानसियासो बांसिन जायो नालाय बिदि जोंनिया मालिकफोरनिया मालाय डिसिप्लिन एखेबारे आरो बिसोरो मालाय जेबो खारनांगौ गोनांथि गैया बिसिना थायो बांसिनानो गैजा रोङै नों आं गैजा रोङैनि गेजेरावसो बांसिन जायो गोनांनियाबो जायो गोनां आरो गैयिनि खोथा गैया बेफोरबायदि गाज्रि खामानियाव जाय मालिक मानसिनि फिसाजोआनो खालामदों जा आरो गैयि मानसिनि फिसाजोआनो खालामदों जा एखे दायनिगिरि बर'खौ फानदों बर' हारिनि ड्रेसखौ गाननानै आरो बेबायदि खालामनाय आरो बर' हारिनि राव रायलायनानै नोंथांमोनहा बे माखासे सुबुंफोरनि गेजेराव जायखौ नुदों बेबायदि भिडिअ बिथांमोनखौ नुनानै नोंथांमोना मा खालामनांगौ नोंथांमोना आंनो कमेन्टआव आं गोबां दुखु मोनदों लोगोफोर गावनि हिन्जाव असेखौनो आखाइ खानानै गावनि फिसानि सिगाङाव लं देखायनाय ड्रेसजों बिना ड्रेसै
आरो बिनिफ्राय अभार आरो जेबो गैला लोगोफोर। नों जुदि बेखौ मोजां मोनो, नोंनि हिन्जावखौ अनो बा नों सोरबा सिख्लाखौ मोजां मोनो, नों बिदि भिडिअ खालामनो गोनांथियानो गैया। खायसे हिन्जावफ्रा गारो मायो, नों जुदि मोजां गोसो होनानै अननाय होनो रोङोब्ला, राङानो जा नोंनि गोसोजों अननायानो जा, अब्ला बे सिख्लाया नोंजोंनो थाबाय थागोन। नों गोसो होनानै बेखौ केयार खालाम, जोथोन ला, नायबाय था, सोरजोंबा बारनो नाङा। जुदि बे सिख्लायाबो नोंखौ थार गोसो मोजां मोनोब्ला, अब्ला बे सिख्लायाबो नोंखौ गारखाया। बा माखासे सिख्लाया बेफोरबायदि खालामनायनि थाखाय नोङो गुबुनखौ बिदि साजा होनो हाया। नोंनाव बिदि अधिकार गैया जे बेफोरबायदि लेथ्रा भिडिअ खालामनानै बेखौ फाननाय। बेजों लोगोसे नों बर' हारिनि ड्रेस, जोंनि मानगोनां गोबां जोंनि भारताव नाम लानो हानाय ड्रेस, बर' दख'ना होनना बुङो जायखौ, बेखौ नोङो असनमानबो खालामदो। बिनि थाखाय नोंथाङा साजा मोनगोन, मिथिबायना? स' बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं रिकुवेस्ट खालामो बयखौबो, गावनि हिन्जावखौ जुदि हाबा जादोंब्ला, हाबा जाखांनायनि उनावहाय बे नोंनि हिन्जावसो, बेखौ अननो सोलों। जुदि नों बेखौ अननो लुबैयामोनब्ला, नों बेखौ मोजां मोनाब्ला मानोथो हाबा जादों? स' बिनि थाखायनो बयबो सेंग्रा सिख्लाफोरखौ गोसो मोजाङै, गोसो गोथारै मोजां मोनलायनानै हाबा जालाय। बिदि नङाखि नोंथांमोनहा उनावहाय गारलाय। स' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, नों नोंनि हिन्जावखौ अननो सोलों, अब्लानो नोंनि हिन्जावाबो नोंखौ अननो सोलोंगोन। नों नोंनि हौवाखौ अननो सोलों, अब्लानो नोंनि हौवायाबो नोंखौ अननो सोलोंगोन। अब्ला अननाय होब्लासो अननाय मोनफिनो।